खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों आरोबाव फिन महेश भाट आरो रिया चक्रवर्तीनि भिडिअ भाइरेल। भारतआव फैगासिनो दं गंसे गोदान स्मार्टफन। सनितपुर जिल्लानि डिसिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। तामुलपुराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। तेलेंगानानि मोनसे हाइड्र' इलेक्ट्रिक पावार स्टेशनाव अर खामदों। पाकिस्ताननि मिनिस्टारआ भारतखौ निउक्लियार बमजों गाग्लोबनो हुमखि होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतआ थैखांनायनि उनावबो दिनैसिमबो गोबांनि गेजेराव रिया आरो सुशांतनि सोमोन्दोनि सायाव गोबां सावरायलायनाय आरो सोंथिफोर जाखांबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिनि गेजेरावबो रिया चक्रवर्तीनि सोमोन्दोखौ महेश भाटजों थानायनि सायावबो गोबां सोंथि जाखांबोबाय दङ। फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतआ थैखांनायनि उननिफ्रायनो रिया आरो महेश भाटनि गोबां फट'फोर ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो आरो आथिखालावबो रिया चक्रवर्ती आरो महेश भाटनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ, जेराव रिया चक्रवर्तीखौ महेश भाटनि सायाव रोखायै मोजां मोनलायनायनि नुथायखौ जाखांनाय नुनो मोन्दों। भारतनि मार्केटआव मटर'ला कम्पानिया थाबैनो गंसे गोदान स्मार्टफन लाबोगासिनो। मोनथिनाय बादिब्ला बे गोदान स्मार्टफनखौ 24 आगस्ट खालाराव भारतनि मार्केटआव लन्च जागोन होननानै मटर'लाया गावनि टुइटनि गेजेरजों फोरमायदों आरो दासान्दि मार्केटआव फैनो गोनां गोदान स्मार्टफननि बेनारखौ मटर'लाया 24 आगस्टनिफ्राय एभेलेबेल जागोन होननानै फ्लिपकार्टआवबो बेनार होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय मार्केटआव फैनो गोनां गोदान स्मार्टफननि मुंखौ मटर'लाया दासिमबो मख'नाय जायाखै। 20 आगस्ट खालारखालि आसामनि सनितपुर जिल्लानि डिसि मनबेन्द्र प्रताप सिंहनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला बेनि सिगां सनितपुर जिल्लानि डिसि बिथांनि बिसि आरो फिसाज्लानि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन। 20 आगस्ट मोनाबिलि 9:30 रिंगायाव तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय तामुलपुर भुटान थांनाय लामायाव हरखाबै गंनै गारिनि गेजेराव सौदावलायो। बे जाथाया कुमारिकाटानिफ्राय तामुलपुर जानानै रङिया थांबाय थानाय गारि नाम्बार AS25CC6386 अनजिमानि गंसे डाम्पार आरो AS04K2593 अनजिमानि गंसे बाइकनि गेजेराव जायो, जेराव बाइक सालायगिरिया दुखुनांथावै जायगायावनो जिउ गोमानांगौ जायो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला खारबाय थानाय बाइकखौ डाम्पारा उनथिंनिफ्राय फैनानै सौफैयो आरो बाइकखौ प्राय 300 मिटारसो गोजानसिम हुथ्रोदना लाना थाङो, जायनि जाउनाव गंनैबो गारिनि गेजेराव गिलु बालु अर खामनो हमो। जाथायखौ मिन्थिनानै तामुलपुर पुलिस आरो अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जानाय जायगासिम सहैयो आरो खामनाय गारिनि अरखौ खोमोरो, लोगोसे खहा जानाय गंनै गारिजों सासे सुबुंनि गोथै देहाखौ जाथाय जानाय जायगानिफ्राय उद्धार खालामो। थांनाय 20 आगस्टनि हर गेजेर समाव तेलेंगानानि कृष्णा दैमानि सायाव थानाय श्रीशैलम हाइड्र' इलेक्ट्रिक पावार स्टेशनाव हरखाब गिलु बालु अर खामो। बियो तेलेंगानानि मोनसे गेदेर हाइड्र' इलेक्ट्रिक बान्दो, जाय बान्दोआ आन्ध्रा आरो तेलेंगाना बे गंनै जायगायाव मोब्लिब गोहोखौ रानसारो। हरखाबै खामनाय बे अरा मा जाहोननि थाखाय खामखो दासिम जेबो मिन्थिनाय जायाखैब्लाबो अरा बान्दोनि ब्रैथि खोलोबनि भल्टेज ट्रान्सफर्मारनिफ्राय खामजेनदोंमोन होन्नाल' मिन्थिनाय जादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला खामबाय थानाय अरनिफ्राय दायो 10 सुबुंखौ बोखांनो हाबाय आरो बेनिनो 6 सुबुंखौ जखम जानायलाय फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। दासिम आरोबाव 9 सुबुंखौ खामबाय थानाय अरनि सिङावनो दङ होननानै मिन्थिनाय जादों। पाकिस्ताननि फेडारेल मिनिस्टार शेख राशिदआ भारतखौ निउक्लियार बमजों दावहा खालामना फोजोबस्रांनायनि हुमखि होदों आरो बे दावहायाव निउक्लियार बमजों आसामखौबो फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों। पाकिस्ताननि मोनसे टिभि चेनेलनि इन्टारभिउनि गेजेरजों बुंबावदों दि पाकिस्तानाव गोबां माखासे ओरैबायदि हाथियारफोर दं जाय हाथियारफोरा नुनायाव फिसा आरो गोहोगोरा। इन्टारभिउनि गेजेरजों मिनिस्टार शेख राशिदआ भारतनि माखासे जायगाफोरखौल' टार्गेट खालामना दावहाखौ खालामगोन होनना बुंदों, जेराव आसामाबो शेखजों टार्गेट खालामजादों। बे खेबाव पाकिस्ताना निउक्लियारजों भारतखौ दावहा खालामगोना रोखा। बे खेबाव लानाय टार्गेटआव जुदि सोरबा हेंथा गसंथेयोब्ला बियो जोबस्रांगोन होनना पाकिस्ताननि मिनिस्टार शेख राशिदआ बुङो आरो बे दावहायाव खालि भारतआव थानाय मुस्लिमफोरखौल' बासायनाय जागोन आरो गुबुन गासैखौबो फोजोबस्रांगोन होननानै पाकिस्ताननि मिनिस्टार शेख राशिदआ बुङो।
दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।